Hello guys, welcome back to my Pitangki vlog channel. Finally जोङो नैबे कर्नाटका बेंगलरनि मोनसे फिल्डआवहाय गारि सोलोंनो फैलादों। बेवहाय आं नोंथांमोननो दिन्थिलांनाय जासिगोन। नोंसोरबो लोगोसे नायलांफाब्लानो जाबाय माबायदि सालायो। सालायग्राफ्रा गोबाङैनो दङ। दा नायलांबाय थाब्लानो जाबाय आं दिन्थिलांनोसै। दे सालायद' होबाय नै जे नोमबाजिया ओरै नायनो हाग्राबारियाव सालायदों गायसो दे सालायदो दे सायाखै आङो सायालाय ओरै गाबदों बियो हारसिं हारसिं गाबदों जादों दे दे नोङो हबाय दंफाङाव सौग्राव ओमफ्राय फिदिंग्रोलां जायो गारिया फिदिंनायनिसोरा दे गासिबो गार खारनोसै दा खाराखै नङा खारहोनोसै औ हनै दंफां नांगोन नाला दे रोंबाय रोंनायालाय बाला लामाव सालायनो रोङो गोदान लायनायसै गारियाबो औ प्रकाशनि मोननायाव आंनि अननायावसो बावनो नै मोजां लालाय दे स्टार्ट जायाखै गियाराव दं गारिया गियाराव दोनदों इयो सिगांजों गाख्लायग्रो गाखोबाय आङो गाख्लायबाय साबिया हनै स्टार्टआनो जायाखै गियाराव दंलै गैले निउट्रन जाबाय एना हा एन ओंखारदों बेलाय एन ओंखारबाय गियार गैले दे उनजोंसो नैसै दे जालै दे सानबासो नांबावगोन सानबासो नांलालै जाबाय जानांगौ जाखो हाजोबबाय मेन र'डआवल' सलायनांसिगोन ओरै गिदिं दे उनजों गियारा गाख्लायनांगौआ गियारा उनजोंहाय बारायनाया सायालासिनो खारगासिनो मारा बिना गारिया माबा लेङा दंफांबो सालायनो रोंहांखाबाय दा दै रोंजेनबायानो माथो ओरैबो हरै दे मोजां कमफर्टेबल मोनदों दा iya gilir kerjaan na दे बै केजि सासेया उनने 90 केजि खा उनने साखा गोदोलायखायो दे सलायनोसै जायाखै र' दे जाबासो बानायदा
Ningilai. Kamu lai baik ni. De. Nah, kamu lai baik. Sana hui, ekso. जाथ'बाय गाइस सोलोङै मोनाबाय दा खोमसिबो जाबाय केमेराया एसे खामानि होथ'नाय नंले बेनिखायनो आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होदो नैबे गारि सोलोंग्राफोरनि थाखाय अननानै प्लिज One hour later. Chicken roll. Ini ada sini. Jangan phải thật đấy. À, nó mình slap bộ ấy nhỉ. Oh my god. Mana jalan ni? Aku sebenarnya aku belum. Ke tahu kak air jaga tahu kak. Tua spread berapa harus jatuh nak kena. So yang lain apa je mendan?
नै गाइस जोङो गारि सोलोंखांनानै फैबाय दायो फैनानैहाय ओंखामबो उखैनाय मोनबाय मेंनायबो मोनबाय बेनिखायनो रेस्टुरेन्ट नागिरनानैहाय क्रान्सि फ्राइ चिकेन जानोसै होननानै सानबाय सासेया 5 स्टार चिकेन जानो होननानै बुंदोंमोन आरो सासेया ओंखाम उखैबाय होननायखाय जोङो मोनसे खुलाफा सार्कोलनि 80 फिट र'डआव थानाय नैबे रसखान होननाय रेस्टुरेन्टआव हाबबाय बेयाव हाबनानै जोङो ओरैबायदि जाबाय माने चिकेनफ्राबो जोबोद गोथाव बानायदों ओरैबायदि टेस्टि बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि क्रान्सि फ्राइ चिकेन 5 स्टारनि चिकेन जानो होननानै सानदोंब्ला नैबे बिथांमोननि रसखान होननाय रेस्टुरेन्टआवहाय हाबफैब्लानो जाबाय बेयावहाय बिथांमोना मानसिखौबो ओरैबायदि कास्टमारफोरखौ रेसपेक्ट खालामो बेनिखायनो नोंथांमोना जुदि फ्राइ चिकेन बा क्रिस्पि चिकेन जानो सानोब्ला बे रसखान होननाय रेस्टुरेन्टआव फैब्लानो जाबाय स' गाइस जों जाखांबाय दायो गाव गावबागाव न'आव थांनायसै थांनायनि सिगां मोनसे रिक्वेस्ट मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामलायनानै होदो गोजोन्थों बाय बाय गुड नाइट